हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बिदिनो आर्टि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय बयबोथ' नुखाबायानो मिथि नार्जारिया मिथिंगाजों आरो गोदानै माने गामियाव हाबानि नेमखान्थिखौ मानिफिननायखौ नुखाबाय बयबो। बिथांमोना बिराद हाप्पि आरोना, माने आं बिदि हाबा समाव खुसि नुयोबा बिराद मोजां मोनो आरोना, आङो बिराद मोजां बरिया नाङो आरोना। आं हाबा हुखाफ्राव गाबलु गाबला नुबाथाय गाबफानो ओंखारलाबायो आरोना लोगोफोर। दा बिथांमोना बिराद मोजाङै फिसाबाबो माने फिसा पार्टि खालामदों आरोना, फिसाबाबो बिराद मोजां गोसोफ्रा गोजोननायजों माने मोजाङै इन्जय खालामदों गावसोरनि प्रग्रामखौ एबा पार्टिखौ। दा बिथांमोननि भिडिअखौ ससे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना मोजां मोनोब्ला। दा आंनि मोनसेल' आर'ज आरो बिसोरनि संसारा मोजां जालांथोंसै, बिसोरो मोजाङै रायजो जालांथोंसै आरो गोजोन खुसियै गावसिनि संसारखौ मोजाङै खुंलांथोंसै, बेनोल' आरो आंनि आर'जआ। लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन, बिथांमोननि हाबायाव आशीर्बाद सारस्रि हरनो हागोन आरो लोगोफोर नोंथांमोना। दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। Angol, hai angol. Ayo, sing mami masih bomo deh. Udah. Berapa jam? Saya mana sebenarnya?